लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे क्लास लानो ओंखारदोंलाय बे जाहैबाय क्लास 7 नि ससियेल साइन्सनि चैप्टार 11 दा बेखौ लानो नागिरदों आरो बेनि सिगाङाव गोबांथार क्लास लाखांबाय बेफोरखौ डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै नागिरहैनो हानाय जागोन गासैखौबो आरो उनाव फैबाय थानायखौ होगोन गासैखौबो होजोबगोन दा बेखायनो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला आरो नङाबा चेक खालामबाय थाबानो जाबाय गासैखौबो मोनजोबगोन दा फैदो गोबाव खालामाजासे बेखौ लादिनि आरो बेनि उनावहाय नोंथांमोनहा बिनि नट्सखौबो डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय बाहाय दं गुप्त रायजोमानि जाखांनाय दा गुप्त मुगा एबा गुप्तआ मोनसे राजाफोरनि फोलेरनि मुं दा बे फोलेरनि जाखांनाया भारतआव माब्लानिफ्राय माब्लासिम सोर राजानि गेजेरजों जाखांदों बेखौनो बाहाय फोरमायनो नागिरदों दा जोङो बे फरानि सिगाङाव जों मौर्यफोरनि सोमोन्दै मिथिदोंमोन मौर्यफोरा माबोरै भारतआव हाबफैदों आरो बिसोरनि जोबथा राजाया सोर बेफोर गासैखौबो मिथिबायमोन दा बिनि उनाव मौर्यफोरनि उनावनो गुप्तफोरा भारतआव जायगा लाफैदों आरो बिसोरो गोबाव सम रायजो खुंलांदों दा बेनि बागै जोङो नुनो मोननाय जागोन जे बिसोरनि गिबि राजा हिसाबै श्रीगुप्तआ मगध मुंनि मोनसे जायगायाव गुप्त फोलेरखौ गायसनजेननानै राजा जाजेनदों होनदों आरो बेयो राजा जानानै बिथाङा गावखौ महाराजा मुं होनानै फोसावदों होनदों आरो बिनि उनाव श्रीगुप्तआ रायजो गायसनजेननायनि उननिफ्रायनो फारि फारियै श्रीगुप्तनि रायजो गायसंनाया खृष्ट गिबि 240 निफ्राय 280 बेखिनियाव बेयो गायसनदों आरो बिनि उनावहाय श्रीगुप्तनि उनावनो घटोत्कच सेथि चन्द्रगुप्त समुद्रगुप्त नैथि चन्द्रगुप्त बिनिफ्राय गिबि कुमारगुप्त आरो स्कन्दगुप्त बिसोर फारियै 455 निफ्राय 466 खृष्ट गिबि बेयाव बिथांमोनहा रायजो खुंदोंमोन होनदों दा बेनि फारि फारियै राजाफोरनि जारिमिना बेनो सोरमोन दानिया फैदो बहाय मा रोखोमै रायजो खुंलांदों नायदिनि दा नै बेवहाय नोंसोरनो बिजाबाव फरायनो होनाय दङ मान सावगारि दा बे मान सावगारिखौ नाय बे मान सावगारिखौ नायोबा दानि उत्तर प्रदेश बिहार आरो आथिखालनि गोलैनाय झारखन्ड एबा नेपालनि गाहायाव थानाय रायजोफोर बेयावनो बिथांमोना रायजोखौ फ्राय खुंदोंमोन होनदों आरो बिनि अनगायै बिनिफ्राय मिरु खालामनानै गासैखौबो बे कालार होनाय मानि गाब होनाय खिनियाव बिथांमोनहा बेयाव फारि फारियै रायजोखौ फेहेरलांदों होनदों जेरै गुप्तआ आथिखालनि साबिहार पाटना अयोध्या एलाहाबाद बेफोर रायजोआव सेथि चन्द्रगुप्त फोलेरनि सेथि चन्द्रगुप्तआ रायजो खुंजेनदोंमोन आरो बिनिफ्राय बारै बारै खोला भारतसिम गासैखौबो जायगा लालांदों होनदों दा बेखौ थख' बिजाबाव नायबानो नुनो मोननाय जागोन दा बिनि उनावहाय बेयाव माखासे गोसोआव लानो गोनां बाथ्रा दङ दा बेहाय दङ समुद्रगुप्तआ सानजा भारतआव कामरुप दबाक बेफोर रायजोफोरखौबो जै खालामदोंमोन होनदों अदेबानि बेनि राजाफोरा जेननायखाय बेजों खर' गंलायनानै लोगो जादों होनदों जेरैहाय कामरुपनि राजा मख'जाथाव बर्मन फोलेरनि राजा कुमार भास्कर बर्मनाबो बिथांजों लोगोमोन होनदों दा बे सोरजों समुद्रगुप्तजों दा बिनिफ्राय एलाहाबादनि बाख्नाय लिरथिखौ समुद्रगुप्तनि राजानि समावनो सासे बिथांनि खन्थाइगिरि हरिसेना लिरदोंमोन होनदों जाय गुप्त फोलेरनि रांखान्थि राजखान्थि थुनलाइ हारिमु बायदिफोरनि खोथाखौ जारिमिनाव मख'नानै दोननाय जादों दा बेनिफ्रायनो जों बेखौ मोनदों बिनिफ्राय आरोबाव मा होनदों नैथि चन्द्रगुप्तनि रायजो खुंनाय समाव चीन हादरनि सासे मुंदांखा दावबायारि फाहियाना फैदोंमोन होनदों आरो बाहायबो बिथांमोनहा भारतनि चन्द्रगुप्त एबा गुप्त फोलेरनि राजा खुंनायनि बागै गोबां मोजां बाथ्रा लिरनानै गालांदों होनदों दानिया फैदो बाहाय गुप्तफोरा मा राजा महरै मा खान्थिजों खुंथाइ खुंदोंमोन दा बेनि बागै मिथिनि दा बे हिसाबै गिबियाव मिथिग्रोनांगोन गुप्तफोरा फारियै फिसा राजाखौ राजा बेनिफ्राय एसे देरसिनखौ महाराजा आरो जोबोद गिदिरथार राजाखौ महाराजा धीराज होननानै मिथिनाय जायोमोन होनदों माने बिमुं लायोमोन आरो महाराजा धीराजनिफ्राय महाराजाया एसे उन्दै आरो महाराजानिफ्राय राजाया उन्दै दा बिदि थाखो राजानि बिबाननि एबा राजानि बिबाननि मुंफोरा दंमोन होनदों दानिया बाहाय दङ गुप्तफोरा फारियै खुंथाइखौ मोजां खालामनो थाखाय आथिखालनि गामि हादाबसा रायजो जिल्ला बेबायदि राननाय बायदि बिसोरबो रानदों होनदों जेरैजाय बिसोरो हादरनि सिङाव मोनफा मोनफा फुक्ति जायखौ हादाबसा होननानै बुङो हादाबसाखौ बिथांमोना फुक्ति होनना बुंनो मोनो बेफोरदि मोनसे रानदों आरो फुक्तिनि सिङाव मोनफा जिल्ला एबा बिसय रानदों आरो जिल्लानि सिङाव मोनफा गाव एबा गामिफोर रानबावदों होनदों खुंनायनि मोजांनि थाखाय दा बे आरो बिनिनो खुंनायनि बिबानगिरिफोरनि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरनि दान बान्थाखौ राजाया गावनो हरदों आरो माखासे गाहाय थाखोनि बिबानगिरिफोरनि दान बान्था एबा सेलारि एबा बेथनफोरखौ मा खालामदोंनो राजाया खांनानै मोननाय खाजोनानिफ्राय दाननानै होनाय जादों दा बेबायदि खुङोमोननो आरो बिनिफ्राय बिथांमोनहा हा हु एबा आबादजोंनो सोमोन्दो गोनांमोन दा बेखायनो बांसिन आबादनि सायावनो सोनारनाय आरो खाजोनाया बोखांनायजोंनो सोलियोमोन होनदों दाना गुप्त मुगानि राङारि समाजारि राहा बाहाय नायदो दा बेयाव गुप्त मुगायाव हा एबा
आबाद मावनाय दा बिनि सायाव सोनारनानै जिहेतु बिसोरो खाजोना खाङोमोन आरो बे खाजोना खांनाया मा खालामोमोननो हाखौ नायनानै एबा आबादारिफोरखौ नायनानै बाहागो खालामनानै आलादा आलादा रोखोमै खाजोना खाङोमोन होनदों। जेरै सेथियाव हादरनि बिगोमाथिनि सिङाव थानाय हा दानबान्थानि सोलाय हा खाजोनाखौ मावफारिनि गेजेराव राननाय जादोंमोन। बाहाय मा होनदों मोनसे बाहागो लादों हादरनि बिगोमाथिनि सिङाव थानाय हा हादरनि हा बिगोमाफोरनि सिङाव थानाय हा बेनिफ्राय आलादा खाजोना सरकारि हासार गोनां हा माने सरकारनि हासार गोनां हा जायखौ आबादारिफ्रा आबाद मावो सरकारनि हायाव बेनिफ्राय आलादा खाजोना आरो गावारि हा माने गावबागाव गावनो हा गोनांखा हा मा बिगोमाखा आरो गावनो आबादारि दा बेबादि माखासे नोगोरारिफोर दंमोन होनदों बिसोरनिफ्राय माखासे बिबांनि खाजोना लादों होनदों। नाथाय खाजोनाखौ बिसोरो गोबां लायाखै होनदों जे फानब्रैनिफ्राय फानसे आरो फानद'निफ्राय माब्लाबा फानसेल' लांदों होनदों। माने मा आबादारिफ्रा जेसेबां मोनो बेखौ बाहागोब्रै खालामनानै बाहागोसेल' लांदों अब्ला बाहागोथामानो थाबाय आरो नङाब्ला बाहागो द' बाननानै द'था बाहागो राननानै बाहागो मोनसेल' लांनानै राजाया मोनबा बाहागोखौनो आबादारिनो होदोंमोन होनदों। अब्ला बेसेबां मोजांनि बाथ्रा बेबादि आरो बेनिफ्राय बेफार फालांगिनि बेलायावबो बिसोरो जोबोद धोनिमोन होनदों जेराव बिसोरो बेनिफ्राय खोला सानजा एसिया चीन हादर रम हादर बेफोरजों बिसोरो फालांगि खालामदोंमोन होनदों। भारताव थानाय धोनफोरखौ गुबुन हादराव फानहैयो गुबुननिफ्राय भारताव लाबोयो दा बेबायदि दा बिदिखायनो बिसोरो फालांगिनि जोबोद आखा फाखाखायनो गोबां रुंसा गाथोनफोर माने लैथो रुगुंफोराव बन्दरफोर जाखांबोदों होनदों। जेरैहाय बाहाय दङ भारताव फुगुखसा चपरा कल्याण खोला भारताव आरोबाव काबेरी पट्टम कालिकट गंगा सेरफाङाव थानाय तामालिरटी बेफोर गासैबो मोनफा मोनफा बन्दरफोर लैथो गाथोनफोर गोजा जेराव फालांगिनि थाखाय बिसोरो बे लैथो गाथोनफोरखौ खुलिदोंमोन आरो बिसोरो रमसिम मस्ला चन्दन दंफां मैदेर हाथाइजों दानाय बेसाद मणिक मुक्ता मुलि मोदोमफ्रु मुवाजों बानायनाय लोगोसे माफा मानै जुनार गाहायै बाहाय गराइ मैदेर बेफोरखौ फानोमोननो आरो बे फाननायाव रांखावरि हिसाबै सना आरो रुपानि खावरि बाहायोमोननो बिसोरो दा बे फालांगिनि बेलायाव सना आरो रुपानि खावरि बाहायोमोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। आरो बिसोरनि गेजेरावहाय माखासे धोनि थाखोनि मानसिफोर दङमोननो जाय रां दाहार होनानै फालांगि खालामनो थाखाय खामानि होयोमोननो बिसोरखौ मा होनना बुंदों बिसोरो गिल्ड एबा निगम राहा होनना बुंदों होननो माखासे गिल्ड मुंनि माखासे फोलेर हानजाफोर जाखांनो बे राजानि समाव गुप्तफोरनि समाव बिसोरो धोनि बेखायनो बिसोर गावसोरनि फैसाफोरखौ फालांगि खालामनो थाखाय माखासे मानसिफोरनो दान होयोमोन आरो बे फालांगि खालामहोयोमोन आरो गावस्रा मुलाम्फा लायोमोन। दा बेबायदि थाखोनि माखासे मानसिफोर जाखांदों होनदों जायफोरखौ मा होननानै बुङो फुजिबादि एबा रां बिगोमा केपिटेलिस्ट इंराजियाव बेखौ बुंदों आरो। दानिया गुप्त मुगानि समाज राहा बेहाय दङ गुप्त मुगायाव समाजखान्थिया एसेबां मोजां नङामोन बेयाव बिसोरनाव मोनब्रै जारिमिननि बर्न खान्थिया सोलिदोंमोननो जेरै ब्राह्मण क्षत्रिय बैश्य आरो शूद्र बे मोनब्रै फोलेराफारि बादियै राननाय बर्न खान्थिया सोलिदोंमोननो जेराव ब्राह्मणफोरा क्षेत्रनिफ्राय बांसिन आरो क्षत्रियफोरा बैश्य आरो शूद्रनिफ्राय बांसिन बेबायदि फोलेरखौ लानानै बर्नखौ लानानै बिसोरो गोजौ गाहाय गेदेर रानलायलायोमोन। ब्राह्मणफोरजों क्षत्रिय आरो बैश्य आरो शूद्रफोरा थाफानो मोना जिरायफानो मोना जाफानो लोंफानो मोना क्षत्रियजों बैश्य आरो शूद्रफोरा जाफानो मोना थिग बिदिनो फारि फारि मोनब्रैनि गेजेराव गावजों गाव बाहाग रानलायनाय एबा फाराग रानलायनाय दङमोन होनदों। दा बे मोनसे जोबोद गाज्रि खान्थिमोन जारिमिनाव बेयो बिसिनि समाव दंमोन होनदों। आरोबाव बाहाय मा होनबावदों बिसोरनियाव हिनजावफोरनि जायगाया समान नङामोननो हौवाफोरजों जेराव बिसिनाव मा होनदों हिनजावफोरनि सायाव सोलोंथाइ मोनथायखौ होनाय जायाखै बेनिफ्राय आरोबाव गथ' हाबा खोनाय खान्थि सति सावनाय खान्थि बेफोर दंमोननो जाय सति सावनाया मामोन फिसाया थैयोबा बिसिया बुथारजानांगौ एबा थैथारनांगौ गाहायै सान्थ्रिफोरनियाव बेफोरखौ खालामनाय जादोंमोन आरो बेबादि इनाय अनागारि खालामनायनि थाखाय बै समाव बिसोरो गुप्तफोरनि उनावहाय मा जादों राजा राममोहन राय बिथां ईश्वर चन्द्र विद्यासागर आरो बेजों लोगोसे इंराज बिबानगिरि लर्ड उइलियाम बेन्टिं बिथांमोनहा बे गाज्रि खान्थिफोरखौ जेराव फोसाबदोंमोन बेखौ नोंसोरो उननि क्लासाव मोनहैगोन मोजाङै। दा बे अब्ला मा मोनोमोन समाजखान्थियाव मोनब्रै बर्न खान्थि फाराग लालायलायनाय समाजनि गाज्रि आखुथायानो दंमोन। आइजोफोरनि सायाव समाजाव मोजां मान होआमोन सोलोंथाइ होनाय जायामोन आइजोफोरखौ उन्दैयावनो हाबा होनाय जायोमोन बेनिफ्राय आरोबाव रान्दि हाबा हिनजावफोरखौ बुथारनाय जायोमोन एबा सति सावनाय जायोमोन। दा बिसोरनाव बेबादि दङमोन होनदों। दानिया थुनलाइनि बेलायाव नायदो थुनलाइनि बेलायाव बिसोरनाव संस्कृत रावजों गोबां रनसायनाय बिजाबफोर ओंखारदों आरो गोबां बिगियानगिरि एबा गोबां सानसुमैफोर बिसोरनि समाव ओंखारदों जेरैहाय बाहाय दंमा जे संस्कृत आरो प्राकृत राव बे मोननैया
बिसिनि समाव रायजो खुंनाय समाव समान समान जायगा मोनदोंमोन, जेराव बिसिनि समावनो गेदेमा खन्थाइगिरि कालिदास, भरत, सुद्रक ओमफ्राय बिशाखातत्त बिसोरो जाखांदोंमोन होनदों, जेराव हरिसेन मुंनि सासे गेदेमा रोंदांसाया बाख्नाय लिरथि सोरनि एलाहाबादनि बाख्नाय लिरथि लिरनानै मुंदांखा खालामनो हादोंमोन। आरो बेनि अनगायैबो बिसिनाव पुराण, रामायण, महाभारत बे हिन्दुफोरनि धोरोम बिजाबफोरखौ लिरफिननाय जादोंमोन होनदों सोरनाव गुप्त फोलेरनि समाव। आरोबाव नैथि चन्द्रगुप्त खुंनाय समाव साहागु थुनलाइगिरिफोरजों रनसायनाय मोनसे नवरत्न मुंनि थुनलाइ लिरग्रा हानजाबो दङमोन होनदों। दा बेखौबो गोसोआव लानांगोन। बिनिफ्राय आरोबाव मा होनबावदों बाहाय, नैबाहाय दङ बे मुगायावनो सोखाथाइ बिगियाननि माखासे आरो माने मा बेराम आजार फाहामग्रा बायदिसिना गुबुन गुबुन बिजाबफोर जेरै लिरदों होनदों। जेरै बाहाय दङ सुद्रतआ मा होनो मृष्य कालिकट, भारतआ नाट्यशास्त्र, बेफोरबादि गिदिरथार माखासे बिजाबफोर लिरलांदों होनदों। बेनि अनगायैबो आरोबाव मा होनदों, माखासे जोंलारि बिगियानगिरिफोर जेरै पुर्निमा अमाबैसा जानाय, माबा माबि जानाय, अखाफोर सानफोरनि सायाव माखासे गियान होनो थाखाय जोंलारि शास्त्रगिरिफोरा बै समाव जादोंमोन। जेरैजाय आर्यभट्ट बिथांमोनहा जोनोम मोनदों। आरो बाव मा होनदों, दशमिक सानखान्थियाव लाथिख' दिहुननाय आर्यभट्ट, बेखौथ' जों मिथिगौ, लाथिख'खौ आर्यभट्टआनो दिहुनदोंमोन। आरो बेनिफ्राय दशमिक खान्थि, लाथिख'नि बाहायनाय, जायगायारि मान सानखांनाय, बेफोर गासैखौबो बै समाव गुप्त फोलेरनि समावनो माने सानसुमैगिरिफ्रा जाखांजोबनानै दिहुनजेनदोंमोन होनदों। बेनिफ्राय बे समावहाय आरोबाव मा होनबावदों, बराहमिहिर मुंनि सासे सानसुमैया बृहत संहिता मुंनि मोनसे बिजाब रनसायबावदोंमोन होनदों। आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन सरक, सुश्रुत बेबायदि माखासे मुंदांखा लिरगिरिफोर बिसिनि समाव जाखांदों। दानिया फैदो बाहाय दङ शिल्प एबा लंथाइ खुलिफोराव गुप्तफोरा मा मा जाखांदोंमोन। गुप्त फोलेरनि शिल्प एबा लंथाइ खुलिफोरानो दिनैसिमबो भारताव गोबां मा दङ, मुसुखा एबा भारताव गोबां लंथाइ एबा मन्दिरफोर लुनानै गालांनाया दासिमबो दंगासिनो दङ, जायखौ जोङो भारत सोरखारा रैखाथि होनानै दोनगासिनो दं। बेफोरनि बेलायाव गोबां मुंदांखा दङ, जेरै सासिनि बिष्णु मन्दिर, दा जों जायखौ फैसायाव नुनो मोननाय जादों, देवगड़नि दशावतार मन्दिर, आइहलनि दुर्गा मन्दिर, बेफोरो आरोबाव दिल्लीयाव थानाय मेहरुलिनि सोरखाम्फा, नैबे साखाथियाव नोंसोर सावगारि नुनाय, बेफोरो गासैबो बै समाव गुप्त फोलेरनि समाव लुनायमोन होनदों। आरो बेनि अनगायैबो बे गुप्तफोरनि समाव लुजानाय माखासे लंथाइ खुलि मठ मन्दिरफोरा जोंनि आसामावबो दङ होनदों, बिसोरनि आदब खायदाजों लुनाय। जेरैहाय बाहाय आसामाव मुंदांखा मा होनो द'पर्बतीयानि खाथियाव थानाय अन्थाइनि मुसुखा, बेजों लोगोसे कामाख्या मन्दिर, गुवाहाटीनि मिकिराती नगावआव थानाय, आरो बरगंगा नगावआव थानाय, आरो दुधनैनि बरमेधिपारा, बेफोरनि लंथाइ खुलिफोरा दानख'नाय हारिमुफोरा बिसोर गासैबो गुप्तफोरनि समाव जाखांजोबनाय होनदों। आरो गुप्तफोरनि साया लानानै आसामाव बानायफैनाय होनदों। बेयो अब्ला बेसेबां जारिमिनारि मिथिनो गोनां बाथ्रा, बेखौ गोसोआव लानांगोन। बिनि उनावहाय नुनो मोननाय जागोन गुप्त फोलेरनि मुगाखौ बेबादिनो जारिमिननि मुगायाव जोंनिया फालांगिनिफ्रायनो जा, आबाद मावनायनि हा लानायनिफ्राय जा, खाजोना खांनायनिफ्रायनो जा, मठ मन्दिर लुनायानो जा, रांखावरि बाहायनायानो जा, बेफोर गासैबो बाथ्राखौ नुनानै जारिमिनाव गुप्तफोरनि मुगाखौ सनानि मुगा होननानै बुंनाय जायो होनदों। गल्डेन पिरियड अफ मा होननानै बुंदों, गुप्त मुगाखौ गल्डेन पिरियड होननानै बुंनाय जादों, सनानि मुगा होननानै बुंनाय जादों। दा बेबादि मोनसे बाथ्रा। नाथाय जारिमिनगिरिफ्रा माखासे पइन्ट दिहुननानै होदों, नोंसोरनि बे गाहायाव दङ मोनब्रै मोनबा पइन्ट दङ। बे पइन्ट मोनब्रै मोनबा जाहोननि थाखाय सनानि मुगा होननानै खायफा जारिमिनगिरिफ्रा बुंनो हाया होननानै बुंलांदों होनदों। जेरै गुप्त मुगायाव मानसिनि राङारि थासारिया सरासनस्रा गामियाव थाग्राफोरनिया निखावरि गोजामोन होनदों। खालि गोजौ थाखोनि बेफार फालांगिगिरि, राजानि सोमोन्दो गोनां, बेफोर गोजौ थाखोनि मानसिफ्राल' धोनि मोननो। बेखायनो बियो गोरिब धोनि माने हादराव गोबां गोरिबफोरानो दंबावोमोनबा बे बोरै सनानि मुगा जानो हागौ, बिदि होननानै जुक्ति दिखांदों सेथियाव। आरो नैथियाव मा होनदों, गुप्त मुगायाव सना आरो रुपानि खावरिनि सिगाङाव खावरिनि बाहायथि जानायनि थाखाय बेफार फालांगियाव गोबां खहा जादोंमोन। माने सना आरो रुपाजों फालांगि खालामबाय नालाय, बाहाय फालांगियाव गोबां जेंना नुजादों होनदों। सिखाव दाखायत जादों जानो हागौ, थिनानै दोननाय जायाखै जानो हागौ, दोननो हायाखै जानो हागौ, सना रुपानि आंखाल जादों जानो हागौ। दा बेबादि ओंखायनो मा होनदों, सना रुपानि फालांगि रांखावरि बानायनायाव गोबां फालांगियाव जेंना फैदों होनदों। बेखायनो बियो जेंना फैबाय नालाय बेखौ मोजां खुंथाय नङा एबा सनानि मुगा बुङा होननानै बुंदों होनदों। आरो थामथियाव मा होनबावदों, पाहियानि रेबसुं लिरनाय बादिब्ला चीना दावबायारि बिथांमोना पाटलिपुत्र नोगोरनि थासारिखौ सिगाङाव जों इसेबां नुबोदोंमोन, बेयो जौगा थाखोनिमोन, बेयो
बेबायदि जौगा थाखोनि नङा होनदों। ओंखायनो बेबो मोनसे फोरमान खालामो दे गुप्तखौ सनानि मुगा नङा होननानै। बेनिफ्राय ब्रैथियाव होनदों गुप्त मुगायाव सावगारि शिल्प लंथाइ खुलिया गोजौ थिखिनियाव गाखोदोंमोनब्लाबो नाथाय बेफोरनि सोरजिया थों गोथों गोजौ आरो गोजोन गेलेनाय रंजानायनि गेजेरावनो सिमा गोनांमोननो। खालि मा थों गोथों राजा महाराजानि गेलेनाय रंजानाय बाजानाय बेफोरनि बागैल' सावगारि शिल्प लंथाया दङ होनदों। नाथाय गुबुन गुबुन माखासे बिथिंनि नांगौ रोखोमनि आरो गाहाय थाखोनि आबादारिफोर माबा मोनसे सोलोंथाइनि गोनां ओंथि गोनां माबा मोनसे ओंथि गोनां मुसुखा ओंथि गोनां मा होनो धोरोमारि बिथिंनिफ्राय ओंथि गोनां मन्दिर मुसुखा लंथाइ खुलि बेफोर दाननाया गैयामोन होनदों। ओंखायनो बेखौबो बे फारसेथिंबो सनानि मुगा बुंथावा होनदों। आरो फारसेथिंजाय होनबावदों बाहाय दंबावो बेनि अनगायैबो बाव बाथियाव गुप्त मुगायाव संस्कृत थुनलाइनि जौगासारनाय जादोंबाबो सरासनस्रा मानसिनि रावा प्राकृतसोमोननो। अब्ला संस्कृत रावजों थुनलाइखौ गोबां जौगाहोदोंमोनबाबो नाथाय रायलायनाय रावा मानसिफोरना प्राकृतखौसो रायलायोमोननो। अब्ला बेयो बिमानि राव गावसिनि प्राकृतखौनो जौगाहोलाबा संस्कृतखौसो जौगाहोदों जेराव बाहायानो बेखौ। अब्ला बेखायनो बेबो मोनसे गुप्त मुगाखौ सनानि मुगा बुंनायनि सायाव मोनसे बादा दं आरो बेखौबो लानानै गुप्त मुगाखौ सनानि मुगा बुंनो हाया होननानै सानसुमैफ्रा जारिमिनगिरिफ्रा बुंदों होनदों। दा बे गासै मोनबा जाहोनखौ लायोबा सनानि मुगा बुंनो हाया। नाथाय गोबांनिनो बादिब्ला गुप्त मुगाखौ सनानि मुगा बुंनाय जायो। बेखायनो बेखौ गोसोआव ला बबे मुगाखौ सनानि मुगा होननानै जारिमिनगिरिफ्रा बुंलांदों होनबा बेखिनि। दानिया बेखिनियावनो जोब्बाय। बेनि उनावहाय बिनि जेसेबां सोंनाय फिननाय दङ बेखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन फार्स्टआवनो दं बेजों थांनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। गुबुनफोरनोबो खिन्थानानै हो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो मोनहैयो। गोजोन्थों।